आं नोंथांमोननो गोरबो गोसोजों गांफा गांफा बावबाय। गांसे गांसे बावोब्लाथ' समायलायो नालाय आंनि गोसो गोरबो सिंनि साबसिन आर'नाइखौ आं नोंथांमोननो बावबाय। दा बाथ्राया रोजाबनायनि सिगां मोनसे घटना जाबाय नङाना? घटना आङो दहायनिफ्रायनो नायबाय थादों। आं एसे लेक्सार होनि आरोना 2 मिनिट। आं नुफैबाय जोंहा मानिजाथाव बिक्रम दैमारि बिथाङा, दा जों सारसो होननांगोन बेखौ, किन्तु सोमोन्दोआ आंनि फंबाय जायो बियो। आं बिदि नाले गलिबो लोगो मोनफ्लाया। दा जेरैबायदि नोंथांमोननि दिनैनि बे हाबाफारियाव जेरैबायदि आं खोनानो मोनबाय, आंनि निजा मेगनजों नुनो मोनबाय, सना होलायनाय आरो फैगौ बोसोरनि थाखायबो 2 लाख रां दिनैनो डिक्लेयार होखालायनायखौ नुनानै खोनानानै एसे अनफावरि। आरो आं मबाइलावबो नुदों बिथाङा दाख्लै थांनाय मेट्रिक आनजादाव साबसिन बांसिन नाम्बार लानो हानाय बिथांनोबो 50 रां अनसुंथाइ होदों, थुलुंगाखांदों। दा बेफोरखौ गासैखौबो नुनानै जोंहा फंबायानो बिदि खालामनो हादोंब्ला, आं गोदो ब्रिटिश गारि साखा मुगानिफ्रायनो मेथाइ रोजाबबोबाय, होमब्ला आं मानो हाया सानदों। आंनाव मोनसे सोंनाय फैदों। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारियाव आंनो जेसेबां हरनायनि नोंथांमोनजों आङो बन्दोबस्त जादोंमोन, बिनि 50% एब्ला खावसेखौल' नोंथांमोनहा आंनो हरदो, ओमफ्राय बे 50%खौ आंबो दान होलांबाय। जाया होमबा? आंहाबो एसे फंबायजों थांफानो लुबैदों नालाय। दा जियानो जायाथों, गासिबो फंबायखौ नुनानैनो आंबो मोनसे गाबखांनाय फैदों। आरो जाम्बा जाम्था सादा सिदा हिसाबै गोदो रोजाबजेननायनिफ्रायनो नोंथांमोनहा आंखौ अनसायनानै दिनै 59 बोसोर बैसोसिम नोंथांमोनहा आंखौ अनसायबाय। आं बोसोरसेल'थारसै रायजोफोर सेनियर सिटिजेनशिप मोननो। 59 इयार्स जाबाय आङो, आरो आं मेथाइ रोजाबनाया 47 इयार्स जाबाय। दा बैसोआबो हालिया, गारांफ्राबो ल' जाबाय। थेवब्लाबो दिनै नोंथांमोनखौ नुनानै आंहा मोनसे जांख्रिखांनाय फैदों, गोसोआव मोनसे इनकारेज फैदों। बेनिखायनो आं जेसेबां हायो रंजालांगोन दे रायजोफोर दे।
गोजोन्थों। जोबोद मोजां सैथोना अ बाजै अ बाजै नोंना नावा जोबोद मोजां सैथोना अ बाजै अ बाजै अ बाजै नङा नोंना नावा